हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअआव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ जोंहाबो मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो नै दसे लोखि मेलायाव बेरायहैनो थांनायदों आरोना गासिबो फिसाला सानै बिबैखौ लानानै थांनायदों आरो बिमादै दसे देखायनानै लाना फैनोसै लोगोफोर बिसोर गथ'फ्रा थांफेरनो मोनाखै नालाय दाख्लै जाजेननायनिफ्रायनो ओमफ्राय थांनो बुंगासिनो दिनै रबिबारबो बाराय नालाय टिउसन आरि गैया नंखायनो देखायनानै लाना फैग्रोनोसै आरो गाबोन समबार मंगलबारफ्रावथ' स्कुलबो टिउसनबो नालाय थांनो एकदम दिगदार जायो ओंखायनो दिनै रबिबारावनो एसे बेरायनानै लाना फैनोसै आरोना लोगोफोर माबोरै जाखो लोखि मेलाया एसे थांना फैनोसै ओमफ्राय लोगोफोर आं एसे नोंथांमोननोबो शेयार खालामलांसै आरोना माबायदि जाखो जों दाख्लै थांनायावथ' साननै ना माल' सानथाम जाबायमोन सानथामाव फैजोबाखैनोमोन आरोना लोगोफोर जाहांदोंल' बानायहांदोंल'मोन ओमफ्राय नै दा दिनै सानबा जाबाय मेला जाजेननायनिफ्राय सानबा जाबाय आरोना ओमफ्राय दिनै माबायदि जाखो मेलाया बेखौ एसे शेयार खालामसै नोंथांमोनजों होमबा लोगोफोरजों थांनो ओंखारजोब्बाय आरोना नै फिसा सानै बिबै बिमादै ओमफ्राय आं थांना फैनोसै थाब ओंखारबाय आरोना जों खोमसि जायियावनो ओमफ्राय थाब फैगोन आरो नालाय मोनाबाथाय बिराद भिर जायो नालाय लोगोफोर ओंखायनो जों एसे थाब ओंखारबाय नै स्राङावनो थांना फैनोसै फास्रा लाबानो जासिगोन आरोना लोगोफोर आंहाबो फास्राया नै दिहुनना दोनखाबाय आङो बे गांसेयानो आरो बेनो आरोना आंना सिम्पोलनो एखमबा साला 1500 लाजाबावदों आङो इन्दि फास्रा नै सिङाव बेबादि आरोना सिम्पोलसा 1500 लाथारदों आंनि फास्रायाबो लोगोफोर बे थांनाय बोसोराव बायनायमोन एबारथ' आङो फुजानि जेबो बांद्राय मोजां बायखायाखै बेबो थांनाय बोसोरनि दख'नायाबो गस्लायाबो गोजामसो फास्रायाबो गासिबो थांना फैनोसै ओंखारखांबाय लोगोफोर नै मेला बेरायनाय फिसालाया जि मा गोफा खाथि आं बिदि खालामो सोरबा बेलाय मोजां ना हरनाय बिमादैया बिबैयाथ' लामायाव दंखायो बे मोजां हामा बिदि खालामनो गाज्रि मोनथारदों चलौ थाबाय फुजा जाग्राफ्रा नै ओइ लामायाव गाखोनोसै आरोना रिक्सा फिरफिलि एसेबो थाया मोनफैबाय आरोना लोगोफोर जोङो नै मेलायाव मन्दिरनिफ्रायनो सुरु खालामबाय जोंथ' मन्दिराव फैखांबायमोन आरोना दाख्लैनो सानाव ओमफ्राय दिनै आङो फिसाला सानैया मन्दिरखौ नुयैखाय मन्दिरथिंनिफ्रायनो हाबजेनबाय आरोना लोगोफोर फिसालाफोरनोबो देखायनो मन्दिरखौ लोगोफोर अब्ला आंनि फुजा बेरायनायखौ नोंथांमोनहाबो एसे नायलांबाय थादो माबायदि जादों मेलाया लोगोफोर खोमसि जायियावनो जोबोद भिरखा आरोना नै ओमफ्राय आंथ' खुलुमखांबाय मन्दिर दाख्लै सानाव फैनानै ओमफ्राय दिनै खुलुमला आरोना आं नायबायल' नै ओरैनो फिसालाफोरनो देखायबायल' आरोना ओमफ्राय खुलुमनोबा लाइन जालायनांगौ आरोना ओरैजाय हिन्जाव लाइन मोनसे हौवा लाइन मोनसे आरोना ओरै लाइन जानानै हाबनांगौ बिराद भिर खुलुमनायावबो नै मोनायाव साबसिन नुदों आरोना लाइटजों नै मोनासि जाहांनायखाय लाइट होना होबाय जोबोद समायनासिन नुसिनो आरोना लाइटजों लोगोफोर मन्दिर साइडनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर जोङो नै मन्दिरनिफ्राय ओंखारनानै थाबायगासिनो आरोना ओरैजाय थांसै ओरै लामा गासिबो नै बेबायदि आरोना लोगोफोर मोनसेबो जायगा खालि गैया होनजायो सोब फैजोबदों लेजार दा मोनगोनब्रा पानी इधर दो फाटो पानी नो जाबाय ओरै हालांसै आयौ भिर जाहांबायानो लोगोफोर खोमसिहांबाय लेजार नांगौनोलै फिसालानो ओमफ्राय बे साइडथिं गैयानो नै बियो माथो ओइ नांगौफोरा जि मोजांलै ओइ नै सोरखि खेलाया
नै लाइट थांदोंमोन खोमाहाय दासो जोंबाय जा मोजां साजायखादों लोगोफोरनो ओइ बाबा गोरान फैदो जायो दे हाजो पानिपुरि जानोसैलायनो लोगोफोर नै deh anu deh ini ada plate deh ta bibi anak plate hood mana ada saya nolai Kesti lo keluar buka apa aja. Gosa kayak kesti lah nih, bima dia buat asikan. Huni, ayo nang bay. Kena ho, kalau suara, rau tu ya, kena kerja. Kulit sekolah mulia saya ada kerja ngapa? Tanggasnya. Saya sebelum lama-lama tak saja berdoa. Umar tu hang naik. Lima desa ni saya bebe. Umar hang naik. Ayu, ni biar tu. Hang khai mana ni dong sebab. Ya, unau dan sero. Kak biar kena. Rongga. Hei, ayo. Umar tu hang naik. Naik dulu dah. Nari hablang sejam lagi for. बड़ी कंपनी बड़ी खेला आया हो मेला देखकर जाएंगे खेला यही शाम ने बढ़िया सा मारते मत करे कमरे को ऐसा आह गाइस ये भले आह जो भले दगान आह बैठी ये भले बैग चलेगा तेरी का कार चलेगा या चलेगा तीन का कार ताकि चलेगा बुलेट ताकि चलेगा याना ये भले तीन कार चलेगा एक नहीं दो नहीं तीन कार चलेगा 4 मोटरसाइकिल के साथ उनको देखने वाली जनता टिकट यहाँ चलेंगे रेल प्रोग्राम चालू होगा आता हुआ मेला देखकर जाएंगे 2 तल्ला वाला खेला सबसे ऊंचा सबसे बड़ा इसलिए असम का सबसे ऊंचा खेला असम का नंबर 1 बाटी सरदार गुरुआ टाइगर Nah lagi satni, kiko siya satni, sa, nah lagi. तो आप लोग टीवी बना लें कोई ले जाने वाले टीवी ढूंढें कुछ हो रहा है बाहर में खड़े होंगे सुपर मॉर्निंग ध्यान चलिए आप लोगों के लिए लाया कोई तगड़े वाला मारुति साइकिल बात का हुआ टाइगर मारुति साइकिल बात का हुआ ऋषि के अंदर रॉयल एनफील्ड बुलेट गाड़ी और उसके साथ
तीन मारुति कार, एक नहीं, दो नहीं, 3 मारुति गाड़ी चलेगा। टिकट संग्रह करो। हाँ, द्वितीय दर्शनी रॉयल सर्कसर द्वितीय दर्शनी लगे टिकट दिया से भाई आपने टिकट संग्रह करो। टिकट काउंटर खुलिया दिया से आपने टिकट संग्रह करो। द्वितीय दर्शनी रॉयल सर्कसर राज्य द्वितीय दर्शनी लगे टिकट दिया से भाई आपने टिकट संग्रह करो। हाँ, टिकट का दाम याद रखो। फर्स्ट क्लास होगी 100 টাকা, द्वितीय श्रेणी गैलरी 70 টাকা। जिसको जरा देना है, लड़की वाला बहुत कठुआ लेकर आए, लड़की वाला और इतना माली कमाल 3-4-5 घंटे का ये करेगा। और निकाली कमाल ये बड़े वाला बहुत कठुआ है, बड़े वाला आवाज और निकाली कमाल होने लगा चालू। चलेगी अपने अपनी बची लेकर चलेगी, जिसको जाना दिखा है यहाँ से मिलाए उसे मकानों से बची अपने नाजुक कदम आगे बढ़ाएंगे। और कमाल आवाज लड़की वाला ये मैडम वाला बहुत अगुआ है। लड़की वाला अपनी लाइफ अपने जीवन में कभी नहीं देखा होगा, आज जाओ जाकर दिख रहा हो। लड़की वाला बहुत अगुआ लेकर आए हैं। মাত্ৰ 50 টকা আহক প্ৰাইচ চাই লওক আৰু পচন্দ হ'লে আপোনালোকে নিশ্চয় কিনি লৈ যাওক। ओंखारलांसै लोगोफोर जोंहा नै जाबाय नै বিভিন্ন ধৰণৰ আইটেম পাব যি আপোনাৰ অতি প্ৰয়োজনীয়। গতিকে পলম নকৰিব, সোনকালে আমাৰ প্ৰচাৰ ओइ बाबा खाथियाव थानो बेयाव नै চাই লওক। যদি পচন্দ হয় নিশ্চয় কিনি লৈ যাওক। দামৰ কথা চিন্তা बानायगासिनो लोगोफोर। Kami sing nyabil lancang. लोगोफोर ओंखारबोबाय जोङो मेलानिफ्राय नै टाउनाव आरोना टाउनाव थाबायगासिनो थांसै बेरायनो हाला आरोना लोगोफोर सिं साजोब्बाय आथिं साजोब्बाय नै गथ'फ्राबो थाबायनो हाला थांसै। ओइ माबा बिहु गामसा नांगौ नोबा नैयाव मोनगोन बिहु फालियाथ' नैयाव ओमफ्राय नैयाव मोनगोन नैयाव बिहु गामसासो ना Agor tangan agor sana di. आगर थाखा दे आगर लोगोफोर बिहु गामसा बायनाय दं ना स्कुलाव फिसालानि Anak kurus baik. फिसालानो स्कुलाव नांगौनो गाबोन हरनांगौ मा किमान एकटा 60. 60 टाकानो Hotel lagi. हो एकटा लागे 50 टाकाल' दे 50 टाका एकटाই मात्र दे थोड़ो जाबाय नै लोगोफोर बिहु गामसा लादों आरोना कोनटा एटु लेजार बा लेजार বুলি কয় बोले 220 टाकाल' बिहु गामसा लाबाय फिसालानो गाबोन स्कुलाव हरनांगौ आरोना स्कुलाव बिहु गामसा बिहरदों आरो सासेनो फिसाला उन्दैनिया सारु सब रुम आरोना लोगोफोर बेखौबो लानानै थांफानोसै गाबोन स्कुल दं नालाय ओरै टाउनाव सफैबाय जों टाउन गेजेराव ओमफ्राय जाबावगोन जाहैदों आरो माबा नैयाव हाबसै नैयाव हाबबाय लोगोफोर नै जानो देलाय लेजारा सुलाय बाबा लेजार मोननानैसो नै लोगोफोर लेजार मोननानैसो गोजोनबाय आरोना 220 टाका लाथारबाय बेनो मोमो हाँ Chicken biryani. आयु बिना चिकेन बिरियानी बावसो Aku tadi kayak.
जानो चिकेन बिरियानिया 90 थार 190 चिकेन मोगलाया मोगलायखौसो मानोसै ना होमबालाय चिकेन मोगलाय नोंहालाय चिकेननिखौ जायो ना माखौ जायो आं चिकेन जाया फेसखौ होनोसै होनबालाय लोगोफोर नैबे चिकेन मोगलाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे चिकेन चावमिन जाबाय बिदा फंबाय ओमफ्राय नैयो फेस मोगलाय बे गैया इग चावमिन जादों No, bilai dadanya bilai. बै सावमिनखौ माखासे हरदो रानदो दे रानदो. बिबैनो हरसै आं मोनसे. हा? र'. जाना लाग्रोसै लोगोफोर. लोगोफोर सफैबाय आरोना न'आव नै खैथा जाखोथाय टाइमा? हा? ओइयाव नायलाय? 7:30 जाबाय आरोना लोगोफोर सफैबाय न'आव. नै मेथाया पपकर्न सुङा पापर नै फिसालानि मेथाया ओमफ्राय नै जुलाफि ओमफ्राय खाटा नेमखि ओमफ्राय नैयाव इउ गामसा ओमफ्राय फिसालानो हासिब नांबावगौमोन आरोना लोगोफोर सब रुम नांबावगौमोन गाबोन स्कुलाव हरनो रिक्सा गाखोनानै दा दखान मोनबा हासिब नुबा लाखिनानै लागोन सानबाय गैया बावबोबाय न'आव गेट मोनफैनानैसो हासिबखौ गोसोखांबाय आरोना लोगोफोर गाबोन फुङावहाय बायब्रबना हरनांसिगोन आरो मा गाबोननो हरनांगौ जाहैदों फिसालाफोरखौ एसे गोजोन होनानै लाबोनो हालायबाय गोजोनबायना सना बिराद थांनो ख्लाब ख्लाबथारमोन थांनो मोननानै मोजां मोनथारबाय आंना बाबाया दे जेबो बायासै आरोना लोगोफोर जेबो फिसाला माबाल' लादों लेजार गंसे ओमफ्राय बाबा गेदेराथ' जेबो लुगैखाला दानिया खालि जानायावल' आरो बेहा एसे जालुनो मोजां मोनो ओमफ्राय जालुनायल' जोंना गासिबो इखौ एसे साखिनायनानै फैजोब्बाय आरोना लोगोफोर जालुग्राफोरखौ ओमफ्राय लानायाव गैया आरो जेबो लायासै बिबैया मुजा लादों गोजां बोथोर फैगौ नालाय मुजा बान्दोल मोनसे लाबाय आरो बेहा माबा मोनब्रैखौ मा होनो थाय बान्दोल मोनसे ना मा होनो होमबा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिसोरनिसिम जोबोद साबायखर बावहरबाय आरोना लोगोफोर होमबा बाय गुड नाइट